लानानै फैदों ओमफ्राय नैबे हेना बसुमतारी ओमफ्राय नैबे चित्रलेखा बसुमतारी जों दा चेलेन्ज खालामगोन जाय जेनो ओमफ्राय जाय जेनो बेहा पानिशमेन्ट दङ थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो Kira-kira nah. Jangan sakan apa? Cil sama, terus kayak cil sa. Cil. Saya bisa ngomong tangguh siapa saja pun kita ya. Saya kan saya. Menurut saya mereka berpas tambah berpas tergede mana seksiannya mana ambil apa juga saya saya menurut saya juga saya ambil dah saja pula saya ambil sekarang sih nala guys, kalau kita suka asaklamw dan rumah panis punya kalau khusus harganya nah, dan rumah panis itu mau mudah lagi. Apa panis itu mudah? Why? cinta lagi jalan. Udah. Harus benar cek lain. Itu cek lain. Nah, kita terus kena sudah. Dah. Mana? Terus aku nak bikin. एकदम बिराद गाव भिडिअ लासै सोंनानै एसे माबाखौसो होनांगौ भिडिअ माबायदि लासै खालामनांगौ एसे माने गाव लाजि होनाय भिडिअ माने बेखौसो बुंनो आरोना गाव लाजि होनायबा मा No, biar siapa siapa thalai ko siapa kawan jupte. बैखौ guys बेखौ साफा खालामनांगौनो सिङाव थानायखौ guys जों दा पानिशखौ गोसोआव फैबाय ओमफ्राय बेखौ जोङो खोमा खेबनाय पानिशमेन्ट होसिगोन खोमा खेबनानै जलाय सिखालाय माने 25 बार होसिगोन मास्टारफोर बायदि जों माने मास्टारफ्रा खोमा खेबनानै जलाय सिखालाय खालामखायोना ओमफ्राय सोरबा दस्रा गोसोखांदों आंनो नाङा बिदि जलाय सिखालाय खालामो बिदाङा अब्ला जों मा खालामगोन बेखौनो लानांसिगोन मा खालामो जलाय सिखालायखौनो खालामनांगौ नै बिसोर मोननै बुंबाय जलाय सिखालाय खालामनांगौ मोनसेया ओमफ्राय मोनसे
बेन्दोंखौ फुगारनांगौनो जायखिया बेना बे जलाय सिखालाय खालामनो थिननाय ओमफ्राय बेना थिंनि बेन्दोंखौ बुसुनाय जायखिया सारिनिखौबो मानिनोसै बेनि गासिबो मोजां खालामनांगोन एक्टिं खालामनांगोन एकदम ओमफ्राय एसे हानांगौ माने बेनो सोंजायो बियो बेखौ हायाबा हस्टेल बुजाबावगोनसो फंसे नङा माने बुजानाया माने स' गाइस बेखौनो बुंनो सानो जे जलाय सिखारनायाव खालामनो हाजोबाबा जलाय सिखारनाया जेनेबा एगजामपोल हमना लाबाय बियो 25 बाराव 10 बार हाबाय 10 बार हायोब्ला बियो 15 बारखौनो जों बुजागोन 25 बार जानायनि माने 10 बारल' बियो खोमा खेबनाय खालामोब्ला 15 बारखौ जों बुगोन ओमफ्राय आरो थिङावबो बे साफा खालामजोबनो हाया बुङोब्ला जोंखौ फंनै बुबावगोन पानिशमेन्टआ जोंना मोननै होबाय गाइस बिनिफ्राय ओरै थाङै बेसेबांखौ बानायजोबनांगौ बियो बिनिफ्राय ओरै गासिखौबो गाहायाव जुदि मोजां साफा जाजोबो नों खोन्थाबाय थानानै अब्ला नोंखौनो पानिशमेन्ट होगोन बिराद गाज्रि लिरखाया बिदाङा क्लास 6ल' बिराद क्लास 6ल' इयार्स जाबाय 13 इयार्स जाबायना नों दाख्लै 12 इयार्सल' जाबावदों क्लास 6 जोबाखै गाइस नै बेहाय दंबावो दङ बेखौ नैबेखौ एबार मारा फुख'नो हायोना बाया ओइ गजिला गाइस बिनि नामखौ गजिला होननानै बुङो बेखौ बुनो मोननांगौ जायो नामा जा मैला नायद' गाइस नै बेहा मैला दंबावो मोनबाय आरे खाराखै नै मैला नै खाराखै खाराखै नै आयौ मा गया टुलु जादों नामा टुलु जादों no